मा बावदोंसो दिनै मा फरिखा दं मा फरिखा दं दिनै खिथा मोजां खिन्था फै मोजां ओरै नायना खिथाहर मा क्लास नोङो खिन्थाद' क्लासखौ आरो बिदायाबो नै बिदाया हेपि बार्थडे टु इउ फोजोंसार ना हरलाय ओरै बार्थडे बय दे ओरैनो हर स्कुलाव थांसै बिमाबो नै देलायबाय आंखौ नुहुरोबा नायहरद' ओरै आंखौ नुहुरोबा बहा बहाय बुंलाया ओमफ्राय अबेखौ हरा अबेखौ हरा नोङो गाथाराबा बेग बाब नों लांसै होमबा आयौ एम्फौ मा एम्फौ बेलाय ओंखार दाखा एम्फौ थेबगांसो नै बे एम्फौ टाइट होनो मोजां लेरखा मिथिबाय फरिखाया थैलायनै दानिया स्कुलाव थांखांबाय नालाय एबाराव जिनि लाहार फाहार सुनायनि गोदोबा मा सोमोन्दो जायोमोन ओरैनो लामा सामाखौ बैया दादा भाइ बायदिसिना होननानै रायलायोमोन खिन्थु दिनै बे बिया बन्द जानायलाय नै जोबबावबाय खावसे गैबावलासो बेल'सै नै लांफैदो सोरबा जानोबा फ्रायबो मोनगोन आरो फ्रायबो बानायो जोङो मम'खौ सोरबा फ्राय जायोबा फ्राय बानायना होयो आरो नै स' नैबेयाव मा दंमोनलाय गुगुनिमोन ना ओइ गुगुनिया नै दाउदै दे एसे डाइलग होदो भिडिअ खेबसन मा डाइलग होनांगौ दे औ गेसा गोजामखौ दालालाबाय जानला मोनला दे देरफुलाबायनो हागौ आं गोदानखौसो लाबोफिनदों मा खालामफैदों ओमफ्राय बिसोरो माबा फिल्म गाफैदों सर्ट फिल्म आं मोसानायखौ बोरै
बिसोर रोंगौलै बाइकखौ ओइ सोरबा फन हरगासिनो नै